खुलुमबाय दैमारि ब्लग चेनेलाव बयखौबो बरायबाय स' लोगोफोर दिनै आं जोबोद हेपि आंनि चेनेला 1K कमप्लिट जाबाय स' फार्स्ट अफ अल बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ स' माच आरो बिखेखै स्पेशली एक्सट्रा इउटुबार थेंक इउ स' माच स' नोंथांमोना आंखौ बेबायदिनो सापर्ट होनानै इयुनावबो आंनि चेनेलखौ ग्रथ खालामनायाव आंखौ मदद खालामगोन होननानै आं आसा खालामबाय बेबायदिनो नोंथांमोना जुदि आंखौ सापर्ट खालामलाङो आसा खालामो आंबो नोंथांमोनखौ बिदिनो ब्लग भिडिअ लाबोनानै एन्टारटेनमेन्ट खालामबाय थागोन होननानै दिनै आं जोबोद गोजोननाय मोन्दों आं बे आंनि चेनेलखौ आङो लकडाउनाव खुलिनाय जादोंमोन आरोना थांनाय लकडाउनाव खुलिनाय जादोंमोन स' 8 मान्थ बा 7 मान्थसो जाबाय आरो आंनि चेनेलखौ आं खुलिनाया नाथाय 1K ग्रथ जानोनो 7 मान्थ नांबाय आरोना एक्चुअलि आं गेजेर ससेयाव भिडिअ आपल'ड होनो हायाखैमोन आरो आङो 6 मान्थसो गेजेर ससेयाव स्टप थानाय जादोंमोन स' दा आरो कन्टिनिउ जुदि नोंथांमोना आंखौ बेबायदिनो सापर्ट खालामलाङो आं बेबायदिनो कन्टिनिउ भिडिअ आपल'ड खालामनानै आं नोंथांमोनखौ एन्टारटेनमेन्ट खालामगोन होननानै आं आसा खालामो बेबायदिनो आंखौ मदद खालामगोन होननानै लोगोसे सेलिब्रिटि नङिजों आरो बर' रावजों भिडिअ बनायनानै थाब ग्रथ खालामनो हाया बयबो मिन्थिखागौ मानो होनबा जोंनि लेंगुवेजखौ गुबुन हारियाथ' बुजिबो मोना आरो नायखायाबो बेनिखायनो आं सानो आरोना जों बर'फोरनि इउटुबारखौ गुबुन हारिया जोंखौ मदद खालामाबाबो जों गावनो साबस्क्राइब खालामनानै शेयार खालामनानै मदद खालामलांगोन होननानै आंबो आसा खालामो आंथ' जेसांखिनि हायो आं गासैखौबो हेफाजाब होखायो आसा खालामो आंखौबो नोंथांमोना बेबायदिनो हेफाजाब होगोन आंनि चेनेलखौ दावगालांनायाव स' खनसेबाव आरो जोबनायाव आं बयनिसिमबो गोसो गोरबोजों साबायखर बावहरबाय 1K साबस्क्राइबार कमप्लिट खालामना होनायनि थाखाय आरो थेंक इउ स' माच एक्सट्रा इउटुबार आंनि चेनेलखौ निउस कभार खालामदोंमोन आरो हैदिनानो बे साना सेटारडेमोन आरोना स' आं दिनै आपल'ड खालामनाया दिनै सानडे मैयानि बाथ्रा आरो मैया बे आंनि चेनेलखौ निउस कभार खालामदोंमोन आरो स' बिथाङा निउस कभार खालामनायमोन आंनिया 9,000 आंनि चेनेला कल फैदोंमोन दे सरि आंनि चेनेला 930 जाखाबायमोन आरो ओमफ्राय मैयानो आंनियाव डाइरेक्ट थाङै 1,040 जन जाबाय आरो स' आइ एम स' हेप्पि बेनि थाखायनो स' एक्सट्रा इउटुबारखौबो आं गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ बुंनो सानो स' बिथाङा आंनि चेनेलखौ ग्रथ खालामनायाव सानसेयावनो मदद खालामना होबाय आं सानोमोन आरोना 1K जागौबाथाय आंहा मोनसे मोनसे आरो मटिभेसन मोनलायबाय आरोना स' आं बे 1Kखौनो माला जागोन आं बहुद नेबाय थादोंमोन आरो स' आं जोबथायाव बेखौनो बुंनो सानो जे नोंथांमोना आंखौ बेबायदिनो सापर्ट खालामलांगोन गोजोन्थों